फोरमायनायाथ' बेनो बिदि सेथि मासियाव उथ्रिसारनो थाखाय नाजानायखौथ' नांखागौ बेखौ बयबो मिथिखागौ नाथाय नाजानाया मा रोखोम जानांगौ बिसो नोंनि फरायनायनि टाइपआ आलदा जानांगोन गुबुननि सिगां सिगां खारफानो गोसो जानाय जानांगोन आरो जों मानो सोलोंथाइ लादों बेयो रोखा जानांगोन। आंनि गामिया देमदेमा इउ एन एकाडेमि कचिंआव आं दा इउ एन एकाडेमि क'क्राझाराव लाबाय साइन्सआव लादों। बिथांमोननि थाखाय सिगांग्रो नाजानाया थानांगोन गिबियावनो नाजायोब्लासो जों जाफुंसार जानो हागोन आरो गासिबो फरायसा आंनि फंबायमोननिसिम मोनसे मेसेजआ बेनो जे गुबुननिफ्राय सिगां जानो नाजानांगोन मानोना गुबुनजों खारफानानैथ' जाया गुबुना मा खालामदों बेजों खोथा गैया नों गाव माबायदि मा हालोदाव दं बेखौ नायग्रोनांगोन सिगां बेनो लेटाराथ' गासैयावबोमोन लाखिनाया जौखोन्दोआ 86.5 जौखोन्दो। मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।